आयौ नायलाय माबायदि आयौ सफैबाय मन्दिराव नै बेथिं हाइवे अरुणाचल थांग्रा नारेंखल प्रसादा लाबाय दा थांगासिनो जोंहा प्रसाद हैनो Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं दायो जोङो फेमिलि थांगासिनो मन्दिराव फुजा हैनो थाखाय ओमफ्राय सोर दं दिन्थिनो आंनो माबा प्रसाद लाखाबाय ओमफ्राय एसे लाबावनांगौ आरोना गाइखेर आपेल ओमफ्राय दालिम ओमफ्राय मायो कमला बैग्रि लाखाबाय बेयाव प्रसादनि थाखाय ओमफ्राय दायो आधाखौ माबायाव लाहैनोसै आरोना ओजा आंगुर माबा माबि नांबावगौ बेफोरखौ दा लाहैनोसै बाजार खालामनो थांसै नै जों आयंआ थखन लानानै आयंआ थांला नालाय बाय बाय होनफैदों जोंखौ बाय ओमफ्राय नै बाय आयं गारिखौ माबायदि नुदों मोजां नुदों ना नुवाखै मोजां नुदों हा इखो दिकियावनो सोदो नै थांदो नोंसोरो बाय अ दे मोनगासिनो मन्दिराव बयबो नै उनावबो साब्रै आयं मा बाबु राहुल ओमफ्राय नै बेदि जोंहा माबा मा होनो बिस्कुट लाबाय माबानो होनो मंकी बान्दरफोरनो होनो दा लामायाव मोनलांगोन ना बान्दर मेल्ला बिसोरनो होलांसिगोन आरोना लामायाव ओमफ्राय मन्दिराव थांगासिनो जोङो नोंथांमोननो लामाखौ दिन्थिनाय जा फ्रेश मोनफैदों माने दिल्लीनि पलिउसनखौ गारनानै ना बिराद मोजां मोनदों नायदो नोंथांमोननो आंना भिउखौ दिन्थिनि मोख्राफोरजों सांबा बुरजा बान्दर आयु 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 नै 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 खाथि मायु मासे खाथियाव फैखो नोंलाय आंनिलाय नै एफा खाथियाव फैबाय बियो नै आयु आयु बेसेबांबा बुरजा नै जेव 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 फैजोबबाय नै आयु एफा गेदेर आंनि खाथियाव फैदो मानो फैदो इदि मा आयु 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 नाया मानो नै इमान गेदेर आयु डेन्जार गेदेर गेदेर आइथिंबो बुरजाथार नै जेव जेव आयु आइ माब्रैया मा खालामदों इसोरो नायलाय माबायदि आयु है थिखाङा आयु ए आखाइनिफ्रायनो लादो बाबु मासे बुरजा फैखो नों मोनाखै नायलाय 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 नायलायखो नै हले बाबा आं थाइसे नै बोखाना होना नै सोर लाङो आंनिफ्रायनो आखाइया आयु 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 सिगाङावबो दंबावो बे सिगाङावथ' एफा बुरजा इदि नायलाय जेव जेव जाव जावनो मेरा दोस्त ओइ मेरा दोस्त आयु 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 आं खालामाखै बाबुआनो इमान हारामि इमान इदि होनाङा माबा जागोन दा हनै बुथारलाबाय थारो नुवाखै नुवाखै नै बिराद बिदि माबाफ्रा माबासो जाथारो इमान गेदेर देरनो लाना थां नोंजों लोगो बानायहै नोंजों समायगोनबो बियो सेम मासे गारियाव सोदोलै एफा किउटनो जायो इसोरो टिक्लि टिक्लिनो इसोरो गथ'फोरा उन्दै उन्दैनो नै आयु बुरजाथार नै उनथिजाबो दङ ना मेल्ला नायनि दे उनथिजानिखौ नुवाखै आङो ए इयावबो मेल्ला दङ नै अबेनि हाथाय हाथायखौ नायसन इथ' दहाय सिगाङाव थानायानो खोमा आयु रायखस बायदिथार नायनि ओइ गसंना जालायदों नै आयु माबायदि इलाय नङा इ मा जादो बारा खाथियाव माबा नाङा बे जानायखायसो माबादों माबायदि नुदों बेखौनोथ' नायदों आङो बेखौनोथ' नायदों आयु माबायदि नोङो आया माबायदि इयो मानो इदि नालाय हा मोजाङै जादो इसोरो गैला दे जोब्बाय बाय बाय बेसेबांबा बुरजा फैदोंमोन नै मासेया मोनजायाखै खोमा सफैबाय मन्दिराव नै मन्दिरा बेयावनो दा फुजा होगोन आरोना जोङो 10 माइलनि मन्दिर ओमफ्राय ओइ साजों नैबेथिं हाइवे अरुणाचल थांग्रा ओमफ्राय नै गाहायाव दैमा दङ नैयाव इसोरो मालै इयावलाय
स्टार्ट जाबायानो नामा नोंसिना नै प्रसादनि थाखाय फिथाइ सामथाइ ओमफ्राय आरो नै बेखौ बावनो मिथाइ ओमफ्राय नारेंखल दं खोमा ओमफ्राय मा दङ लाजोबदो थौ लादो दै नारेंखल हेमगासिनो नै नारेंखल ओमफ्राय मन्दिरा बैयो नालाय बैयो ओमफ्राय आरो बेयाव थाग्रा माग्रा बानायना दोनदों आरो ना जगारपाति लानो मानो ओमफ्राय नै आथिं आयंआ ओंखाम संग्रा न' बेयाव सोरबाफोर ओंखाम सङोबाबो बेयावनो संनानै जानो हायो नै गयारि मोना नै गारि सिङावसो दङ जिरायगासिनो बिसोरो ओमफ्राय बैथिं ट्रेन प्रसादा लाबाय दा थांगासिनो जोंहा प्रसाद हैनो बावहैनोसै आरो ना भगबाननो बावहैग्रोनोसै प्रसादा नै लाखाबाय आयंआ बैथिं साफा खालामगासिनो जा मोजां ना भिउआ लाइक बिथिं हाइवे ओमफ्राय दालां सिङाव बैथिं दैमा बोहैनाय बिथिं मन्दिर मोजांथार बिराद सान्ति मोनो बेयाव फैनानै स' गाइस मन्दिरनिफ्राय नै दै सान्ति लाबाय बेल बिलाइ जरासे बिबार जरासे लाबाय बेखौ दा गारियाव हैनोसै आरो ना खुलुमनोसै गयारिनि गारिनि नामा बजरंबलीसो गयारिनि फंबायनो बियो हौवासासोनो मेल जेन्डारा बेना जाहोखांबाय जोंहा आयं आं मा दायो जोङो थांसिगोन गिदिंलांफिनसिगोन 12 माइल बाजार जालांसै आरो ना ओमफ्राय ओजा भालुकपुंसिम थांनानै गिदिंबोफिनसै ओरैनो फैनाय माने इसिम फैखाबाय नालाय भालुकपुंसिम थांसै आरो ना एसे बेरायनानै थांसै गारि फिदिंगासिनो नैबे दैमाथिं लाबोदों गारिखौ नैबेथिं सोनाब जायोना दाजों जों बार' माइल सोनाब गोदो बैयाव ना बै दालां सिङाव मन्दिरा जोंना बै गाहायाव नालाय नैबेनि दालां गाहायाव ओमफ्राय नैबे दंफांखौ नुदोंना नोंथांमोना नैबे दंफांनि नैबे गाहायाव बिराद जिबौ दंमोन बिराद बुरजा माने सानिफ्रायनो नुबानो माने जेव ना आयं माबोरै आंथ' गोसोआव गैला मोजाङै थेवबाबो नुदों बेखौ गोसोआव दं माबोरै जादोंमोन मनसाय बिमानि रुप लानानै बे जायगायाव रावबो सिबियाखैमोन नालाय ओमफ्राय जिबौआ ओंखारनानै बेखौ बयबो नुनानै सिबिबाय ओमफ्राय जोङो बेयावनो मन्दिर बानायनानै लाबाय दा बेनिफ्राय बन्द जालांबाय आरो दा जों बेवहाय आश्रम बानायनानै लाबाय सैत्य शिब मन्दिर दङ सिङाव बेहायनो माने जों सिबियो आरो स' दायो जोङो थांगासिनो 12 माइलनि बाजार दिनै समबार नालाय मागोनि आयंआ डेन्जार फैसा खामायगासिनो बेयाव मागोनि ओमफ्राय आरो नायहैनोसै आयं बोरायखौ ओमफ्राय आरो साहाबो लोंनोसै बेयावनो ओमफ्राय एसे सासिम थांनानै गिदिंबोनोसै जोङो बयबो आरो दिनै फुजा होनाया जोंना पुर्निमासो गोलैबावदों गयारिना ग्रोब माबोरै मिलायदों बेनो आरो बाजारा समबार बाजार 12 माइलनिया मालाय मागिनि फैसा खामायसोदों नामा नोंलाय खामायदोंना मागोनि फैग्रा मोनबाय मालाय ओमफ्राय आयं बोरायखौ जोङो भालुकपुंसिम लांफाबाय आरोना जों बेरायनो थाखाय आइबिनि जा मोजाङै माबा बानायदों बेखौ भेलाघर ना भेलघरखौ सावसिगोन गाबोनै यात কি আছে ইয়াতে ইয়াতে থাকা पार्टी आरो এইটোও জ্বলাব কালি बेखौबो सावगोन गाबोनै राहुल फैबावगोन ना फैबावला नोङो जोंनाव फैबाय थागोन नै बियो भालुकपुंनि आइबि आरो ना आइबि ओमफ्राय भालुकपुंआव दसे थानानै जोङो टिप्पिसिम आवगायलांबाय आरोना गयारिया थाङा होनदोंमोन बाट स्टिल कनभिन्स खालामनानै माने बयबो दंमोन नालाय जमा राहुलाबो नुफेराखैमोन बेखायनो टिप्पिसिम थांबाय जोङो थांमारला दे होमबालाय नों थादो दे बाय जोंहा नायहैनाया बेयाव वाटारफल दंमोन दैया रानजोब्बाय ओमफ्राय नै
जोंहा इनिफ्राय भिउ नायनो आयु एफा स्पिडाव फैयो गारिया ओइ साइडथिं नै मेल्ला रामेन दङ बेयाव आंटी नीचे जा सकता था ना कहाँ से जा रहा है टूटा हुआ है रास्ता ए आई लामा बायनाय ना थांनाङा नहीं जा सकता है ना अभी जो कहाँ से रास्ता ये इधर से टूटा है ए नै लामाया ये दङ ये नहीं जा सकता है बोल के बोला ना नहीं बियो अरुणाचलनिफ्राय फैनाय दै नै 160 नो होदो फैसा बोलदाक लाबाय मोनसे अ लामोन नै औ मोनजाया जालाबायना मोनजाखा सुरपिबो लाबाय बोलदाकबो लाबाय ओमफ्राय नै राइस केक लानो नागिरबाय सासेया अ जोङो दायो मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो फैदों आरोना आयंनि बुंनायाव जवा अलगु फो बर्न्ट राइस होननानै याव मा लिरनाय दं बेखौ आं दा फरायला बिकज आंनाव टाइम गैया जियानो जा बेयाव माइरं मोनोनो माइरं सावनाय ओमफ्राय बेखौ नाहैनि आङो मैदेर खि नै नाहैथारनो हनैलै आयंआ जावबाय नाहैथारनि आङो बेयाव माइरं मोनोनो जावबाथाय लेट्स सी मोनमारो ना आयं गोथौथार जावनांगोन खोमा मानसिफोरा बेफोरखौ जावै जावैनो नायजोबनाय खोमा हाखर गोजानै ए माइरं ओं नोंगोथ' आरो नै आयं दङ माइरं नै माइरंब्रा नैफोरो ना नै नै माइरं गोसोम माइरं नै ख्रेब ख्रेब नुवाखै है नोंनि खर'आ मा हांगार जालाबायनांगौ जाखो बेलाय माइरं बेफोरबो माइरं गोजा दं माने नै माइरं गोथाव बेफोरो नै अ माइरं गोसोम माइरं गोजा नै ए माइरं लामुथासो ला माइरं नै ए आयं मोनमारबाय माथो एक्सपेरिमेन्टआ साक्सेसफुल जाबायलै आयं जोंना नै मा गरसेबो नुवाखै बेफोरलाय मा माइरं गोसोमा अ माइरं सालिना नायबानो मोनगोन नोंनि नै माइरं नै लानि दै मुथासे ला लानि दै देखायनो हागोन स' जों दा अरुणाचलाव माने एक्सपेरिमेन्ट खालामफैदोंमोन माने इयाव माने मा होनो आयंआ लाबोदोंमोन आरोना लिरनायबो दं माने ओमफ्राय माइरं खामनाय ओमफ्राय बानराजानि आयं माब्रै मा ओमफ्राय दा इखौ जावना नायनायाव सिरियासलि माने मोनमारबाय आरोना प्रुफ माइरं गोजा गोसोम गोसोमनि जावबानो मोनो नामा ला मुथासे ला दायो माबायनोसै एक्सपेरिमेन्टआ साक्सेसफुल जाबाय जोंना मिथियामोन आं बेफोरबायदि होननानै ओरैनोथ' माने बिथिं थांबाथाय मायासो बुंबाय थायोमोन माइरं सावनाय मोनो इयाव होननानै दिनै आयंआ लाबोथारबाय ओमफ्राय एक्सपेरिमेन्ट नायथारबाय आरोना माने एसे जावफुनानै ओमफ्राय मोनमारो मा होनो बान राजानि फिसाजो सोरबा उषा देबिनि माइ बाख्रि ना मामोननो बेयाव दायो जोङो जानो एसे मम' लादो आरोना पेक खालामनानै दैमा सेराव जाहैनोसै खोमसिखाबाय अबयसे सहैगौ मानि मोनाखासिगोन बाट स्टिल लाबाय बिकज फुंनिफ्रायनो जेबो जायाखै जाहैसिगोन दैमा सेराव ओमफ्राय नै राहुल बेदर लाबाय आंहा मम' लाबाय नैयाव थ' सफैबाय दैमा जिङाव दा बेयावनो जानोसै मम' लाबोनायखौ बेसेबांबा जानो लुगैबाय आं दे गानाफोरा दामदो एसे नै मम' चिकेन जागासिनो जोंना गयारिबो माबो आयंबो ओमफ्राय मुन जानोसै फार्स्ट बाइट Very tasty. First very tasty. Na? Original momo. Juicy, buriano.